इसिबां थाबै BPF हानजाया जे जोबस्रांगोन आं बेखौ सानाखैमोन। सानफा एफा बेबायदिनो BPF दोलोआ जोबलांनायनि लामायाव जोंनि UPPL हानजायाव गोबां बेबायदि राजनीति दोलोनि व्यक्तिफोरा जयनिं जानो थाखाय लाइन जानानै दङ। जाय बिथांमोना रिजाइन होदों बिथांमोना खोब मोजां दैदेनगिरिमोन। बिथांमोनखौ लाखिनो हायैनि कारनानो जाबाय दैदेनगिरिनि गोरोन्थि मावनाय। जाय बिथांमोना रिजाइनेशन होदों बिथांमोनखौ आङो जोंनि हानजायाव वेलकाम जनायदों। साननैसोनि उनाव बिथांमोननिफ्राय आरोबाव सासे MCLA जोंनि दोलोआव फैनायनि थाखाय जुजा जाबाय थादों। आं दिनै नोंथांमोननो सिगाङै इनफरमेशन होबाय। प्रमद बर'नि दैदेननाय नैबे UPPL जे राजनीति दोलो बे दोलोआ जोंनि समाजनि थाखाय जोंनि BTRनि थाखाय मोनसे शक्तिशाली हानजा जानो थांगासिनो दङ। सानफा एफा बेबायदिनो BPF दोलोआ जोबलांनायनि लामायाव आङो खोब दुखु मोनदों जे बेबायदि इसिबां थाबै BPF हानजाया जे जोबस्रांगोन आं बेखौ सानाखैमोन। आं सानदों जे BPF हानजाया आरोबाव 5 बोसोर थाबावगोन होननानै, किन्तु दिनै नुबाय BPF हानजानिफ्राय सानफा एफा दिनै रिसेन्टलि सेन्ट्रेल लेभेलनि 3 जि बिसोरनि लिडार बे लिडारा रिजाइनेशन होबाय। आङो बुंनो सानो जे मोनसे समनिनो खोब शक्तिशाली बियो पलिटिकल पार्टिमोन, किन्तु दिनै UPPL राजखान्थि हानजाया शक्तिशाली जानाय लोगो लोगो BPF हानजाया लासै लासै गैया जालांनो हमदों। आं बेखौनो खावलायगोन आरो बुंनो सानो जे जाय बिथांमोना रिजाइन होबाय बिथांमोना जाहाथे जोंनि रिजनेल पार्टी बे रिजनेल पार्टीफोरावनो बिथांमोना जाहाथे हाबफैयो आं बिथांमोनखौ गुरैयै खावलायगोन। खारन जों जोंनि बिथाखौ थिग खालामनो थाखाय जोंनि ओनसोलखौ थिग खालामनो थाखाय जों जोंनि रिजनेल पार्टीखौ थिग खालामनांगोन, स्ट्रं खालामनांगोन। गतिके आङो बिथांमोनखौ गुरैयैनो वेलकाम जनायो आरो बिथांमोनखौ आं गुरैयैनो जों बयबो बरायना लानो गोसो जादों। आरो फैबाय थानाय समाव UPPL हानजाखौ आरो BTR ओनसोलखौ डेभेलप खालामनो थाखाय जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननाय नैबे UPPL जे राजनीति दोलो बे दोलोआ जोंनि समाजनि थाखाय जोंनि BTRनि थाखाय मोनसे शक्तिशाली हानजा जानो थांगासिनो दङ। खारन जों मिथिगौ जे BPFआ खोमानानै गालांनाय MP बे MP खौबो UPPLआ लाबोफिनबाय। BPFआ खोमानानै गालांनाय बे राज्य सभानि MP बेखौबो UPPLआ लाबोफिनबाय। गतिके जोङो गोग्गानाय मोनदों, जोङो साबायखर होनांगोन जोंनि मानिजाथाव लिडार प्रमद बर' बिथांखौ। खारन बिथांनि नाजानायावनो जोङो दिनै दिल्लीयाव जोंनि जि नांगौ जोंनि जि समस्या बे समस्याफोरखौ दिल्लीयाव बुंनानै लाहैनो हानायनि जि मोनसे सुबिदा बे सुबिदाखौ दिनै मोनफिनबाय। दा बेखायनो दिनै बेबायदि मोजां खामानि मावनायखौ नुनानै जोंनि UPPL हानजायाव गोबां बेबायदि राजनीति दोलोनि व्यक्तिफोरा जयनिं जानो थाखाय लाइन जानानै दङ। गतिके नोंथांमोना नुगोन साननैसोनि उनाव रायजोफोरनि जि गेजेराव बिथांमोना बबे हानजायाव जयन जायो। गतिके आङो UPPL हानजानि सासे मेम्बार जानानै जाय बिथांमोना रिजाइनेशन होदों बिथांमोनखौ आङो जोंनि हानजायाव वेलकाम जनायदों आरो आङो फैबाय थानाय समाव बिथांमोनखौ ज'यै खामानि मावनायाव हेफाजाब आरो मदद मोनगोन आं बेखौ मिजिंथियो। दोलो एंगारनायनि आन्दोआव नोंथांनि बायदिब्ला मा दङ? दोलो एंगारनायनि जाहोनखौथ' जों बयबो मिथिखागौ। जेब्ला दैदेनगिरिनि बा लिडारनि
जि अभाब जायो लिडारनि जि कमिउनिकेशन लिडारनि जि दैदेननाय बे दैदेननाया जेब्ला मोजां जाया अभाब जायो अब्लानो बै हान्जानि गोबां लिडारफोरा बे हान्जाखौ नागारनानै गुबुन हान्जायाव थांनायनि मोनसे जि सिन्ता सरसा जों बेखौ मोननो हायो गतिके बिथांमोना जाय बिथांमोना रिजाइन होदों बिथांमोना खोब मोजां दैदेनगिरिमोन बिथांमोनखौ लाखिनो हायैनि कारनानो जाबाय दैदेनगिरिनि गोरोन्थि मावनाय बे गोरोन्थि मावनायनि थाखायनो दिनै साफा गाबोन साफा बे बिपिएफनिफ्राय गुगाबोबाय थादों आरो गुगाबावगोन नोंथांमोना नायबाय था साननैसोनि उनाव आरोबाव गुगागोन एमसिएलए गुगानो थांगासिनो आं दिनै नोंथांमोननो माने सिगां बुंग्रोबाय साननैसोनि उनाव बिथांमोननिफ्राय आरोबाव सासे एमसिएलए जोंनि दोलोआव फैनायनि थाखाय जुजा जाबाय थादों आं दिनै नोंथांमोननो सिगाङै इनफरमेसन होबाय दा मुंखौ बुंथ'नाय नङा नोंथांमोना साननैसोनि उनाव नोंथांमोननि चेनेलावनो बेखौ दामनायखौ जों नुनो मोनगोन समाज बिजोङाव जिहेतु खाम्फा बरगयारिया इउपिपिएलआव हाबनायनि बाथ्राया गोसारबाय थादों बे रोखा जामार बेखौ रोखा जादों जायाखै आं मिथिया जोंनि इउपिपिएल हान्जानि जोंहा सेन्ट्रेल दैदेनगिरि आरो किर्ख नेतृत्वफोर दङ गोजौनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना सावरायलायगोन बिथांमोना सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि मानिजाथाव इउपिपिएलनि आफादगिरि मानिजाथाव प्रमद बर' सारनि डिसिसननि गेजेरजों बियो हाबनाय हाबै आरो जोंनि केबिनेट डिसिसननि गेजेरजोंसो बेखौ फाइनाल रायजोफोरनि गेजेराव जोङो होनाय जागोन कम्पानिजों माबाफोर मेसेज थागोन नामा जेबो मेसेज गैया बिथाङा खोब सासे मोजां समाज सिबियारि बिथाङा गोबां सम बिटिआरखौ दैदेनबोदोंमोन बिटिसिखौ दैदेनबोदोंमोन गतिके बिथांनाव सम दंबावो बिथाङा समाजखौ मावनो थाखाय गोसो गुदुं आरो इयुनाव समाजनि थाखाय हाबा मावनो थाखाय बिथाङा माबा मोनसे मोजां सिन्ता खालामनानै दिनै बेबायदि मावदों गतिके आं बिथांनि जि डिसिसन बे डिसिसनखौ आङो मा होनना बुङो बरायो माने